दिनै 3 जुलाइ खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, आसामनि गोबां जिल्लायाव गिख्रंथाव दैबाना जानायनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ एचएस थाखोनि एसअएस एबा स्टेट अपेन स्कुलनि आनजादखौ केन्सेल खालामदों। बे आनजादा दिनैनिफ्राय जानांगौमोन। आसामनि गोबां जिल्लायाव दैबानाजों लोमसावना थानायखौ नोजोर होनानै बे आनजादखौ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ केन्सेल खालामदों। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलआ मोनसे फोसावलायनि गेजेरजों बेखौबो मिथिहोयो दि रायजोआव दैबानाया खम जाब्लानो बे एसअएस आनजादनि गोदान खालारखौ फोसावफिनगोन होनना। नैथियाव, उत्तर प्रदेशनि हाथरसाव धोरोमारि हाबाफारिनि समाव दुखुनांथाव जाथाय। दिनैसिमाव सा 124 सुबुंनि जिउ खहा। मंगलबार सानखालि एबा 2 जुलाइ खालारखालि उत्तर प्रदेशआव थानाय हाथरसनि फुलरय गामियाव सानसेयारि भोले बाबानि सत्संग हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे सानसेयारि धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो उत्तर प्रदेशनि अनगायैबो मध्य प्रदेश आरो राजस्थाननिफ्रायबो सुबुंफोरा बाहागो लाफैदोंमोन। बे धोरोमारि हाबाफारियाव दाब दाब जायगानिफ्राय सुबुं फैनायखाय सुबुं अनजिमाया 2 लाखनिख्रुइबो बांसिन जादोंमोन। भोले बाबानि बे सत्संगआव खारख्रा खारसि जादोंमोन। खारख्रा खारसि जानायनि जाहोना दाबो स्रा जायाखै। बे खारख्रा खारसि जानाया नायबिजिरनायनि उनावसो मिथिनो मोनसिगोन। दायो खारख्रा खारसि जानायनि मोननै जाहोन दं होनना मिथिनो मोनदों। खारख्रा खारसिनि मोनसे जाहोनानो जाबाय सत्संग धोरोमारि हाबाफारि जोबनायनि उनाव भोले बाबाखौ ज' खुलुमनो थांनायावनो जादों आरो गुबुन मोनसे जाहोनानो जाबाय गोबां सुबुं जमा जानायखाय गरमजों खायफा सुबुङा बेहुस जानानै गोग्लैदोंमोन। बिदि जानायनि जाहोनावनो गावजों गावनि गेजेराव खारख्राव खारसिया जादों होनना मिथिनो मोनो। बे धोरोमारि हाबाफारियाव बांसिनानो हिन्जावसा आरो गथ'फोर दंमोन। बिनि थाखायनो सा 124नि जिउ खहा जानायनि मादाव सा 100आनो हिन्जावसा आरो गथ'फोर होनना मिथिनो मोनो। थामथियाव, शिबसागरनि दिसांमुगाव नावनि जाब्रबथाय। सासे सुबुङा गोमानानै दं बे जाब्रबथायाव। शिबसागरनि दिसांमुगनि नामनि गरदगा ओनसोलाव फुङाव मोनसे नाव जाब्रबथाय जायो। जाब्रबथायनि जाहोनाव नावआव थानाय सासे लाइमोना दासिमबो गोमानानै दं। गोमानाय सुबुंनि मुंखौ प्रमेश साहनी होनना मिथिनो मोनो। बेराफारसेथिं 3 सुबुंखौ रैखा खालामनो हायो। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि बे जाब्रबथाया जेब्ला 4 सोद्रोमानि मोनसे हानजाया हाथिसालनिफ्राय गंसे नावजों शिबसागरनि निथाय फुख्रिसिम थांगासिनो दंमोन। ब्रैथियाव, बाक्सा जिल्ला मुसलपुरनि डक्टर रबि देहा फाहामसालियाव दुंहाव थासारि। मिथिनो मोननाय बादिब्ला बे देहा फाहामसालियाव जब्रा जानाय सुबुंफोरा गोबाव सम नेनानै थाबाबो डाक्टरखौ मोननो हायाखै आरो बे देहा फाहामसालिनिफ्राय गुबुन सुबिदाफोरखौबो मोननो हायैनि जाहोनावनो बेफोर दावराव दावसिया मुसलपुरनि डक्टर रबि देहा फाहामसालियाव सोमजिखांदों। बाथियाव, हानि प्रसेसिं इउनिटनि बिफां गायनायनि मोनसे हाबाफारि। दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय चिरां जिल्लानि सिङाव थानाय थुक्राझार हानि प्रसेसिं इउनिटआ बिफां गायनायनि हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रन्जित बसुमतारिया गाहाय आलासि महरै नुजाहैयो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बिफां गायो आरो बेजों लोगोसे हाबाफारियाव लोगो लाफैनाय रायजोफोरजों बड'लेण्ड हानि मिशन सोमोन्दैबो सावरायो आरो बे हाबाफारियाव बेरे फिसिग्रा बक्सफोरखौ राननानै होयो। गाहाय आलासि इएम रन्जित बसुमतारिया। तृतीयाव, बङाइगावनि एनटिपिसिआ गावनि कर्परेट समाजारि बिबान CSR हाबाफारिनि बाहागो महरै बासबारि गामियाव 3 गोनांथार सुबुं समाजारि मावथांखिफोरखौ जाफुंसारै दिनै बेखेवदों। बे मावथांखिफोरनि गेजेराव गंसे डिजिटेल अंगनबाड़ी मिरु, बासबारि गोजौ फरायसालियाव मोनसे स्मार्ट क्लास आरो रायजोआरि बिजाब बाख्रियाव सलार पेनेल आरो मोनसे वेटिं सिट दं। बे बेखेवनाय हाबाफारिखौ दैदेनदोंमोन जिल्ला कमिशनार श्री प्रदीप कुमार द्विवेदी, एनटिपिसिनि हेड प्रजेक्ट श्री आलिकेश सिंह, कक्राझारनि उफ्रा जिल्ला कमिशनार श्रीमती कबिता डेका आरो बङाइगाव एनटिपिसिनि बारदै सिख्ला लेडिज क्लाबनि आफादगिरि श्रीमती संगीता सिंह। 2.4 लाख रां बाहायनानै लुजानाय डिजिटेल अंगनबाड़ी मिरुखौ बासबारि गामिनि सा 30 गथ'फोरनो गोदान मुगानि डिजिटेल आगजुनि गेजेरजों उन्दै समनि सोलोंथाइ होनानै मुलाम्फा होनो थाखाय महर होनाय जादों। बे सुबिदानि थांखिया गामिनि लाइमोन गोसोनि थाखाय मोनसे गोख्रों बिथा सोरजिनाय, बिसोरखौ सोलिबाय थानाय सोलोंथाइ आरो जौगानायनि लामायाव लाबोनाय। सा 400 फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथाइनि मोनदांथियाव जांख्रिखांनाय लाबोनो थाखाय बासबारि गोजौ फरायसालियाव 14.9 लाख खरसाजों स्मार्ट क्लास बानायनाय जादों।
सोलोंथाइखौ बांसिन गोहोम गोनां खालामनायनि थांखिजों बे स्मार्ट क्लासखौ बानायनाय जायो आरो बेजों लोगोसे 2.48 लाख रां खरसा खालामनानै सलार पेनेल फज'नाय आरो रायजोआरि बिजाब बाख्रियाव मोनसे वेटिं सेट फज'नायनिफ्राय सुबुं समाजनि सोद्रोमाफोरनि मुलाम्फानि थाखाय। बे मावथांखिया बिजाब बाख्रिनि बिथायारि सानजौथायखौल' साबसिन खालामनायखौल' नङा, नाथाय अरायथा जौगाथायनि थाखाय एनटिपिसिनि रादाय होनायजों लोगोसे गोग्गो गोहोनि बाहायनायखौ थुलुंगा होनाय। स्निथियाव, अमरनाथ यात्रानि दावबायारिफोरखौ लाबोनाय गंसे बासनि ब्रेक फेल जानायाव सा 10 सुबुङा जोखोम जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया रनबान जिल्लायाव माहारियारि राजालामा 44 आव जादोंमोन। गंसे बासआ मंगलबाराव अमरनाथनिफ्राय पान्जाबनि हसिपुरसिम दावबायारिफोरखौ लाना थांदोंमोन। बे बासआव सा 40 दावबायारिफोर दंमोन। खारबाय थानाय समाव हरखाबै बासनि ब्रेक फेल जानायाव गोबां दावबायारिफोरा गावबा गावनि जिउ रैखा खालामनो बासनिफ्राय सासेनि उनाव सासे बाज्रुमो, जायनि जाहोनाव जखम जानो गोनां जायो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।